गोजोन फुंबिलि लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। दायो आङो सिखारनानै दखानाव थांनो नागिरदों। मबाइला चार्ज गैला, माने न'नि सलारा हरसे लाइट फोजोंनानै बेटारिया डाउन जाबाय। बेनिखायनो दायो दखानाव थांगासिनो दं। दखाननि बेटारिया गिदिर, सलारा बांद्राय गोजान नङा, दखाना खाथियावनो। आं थांगासिनो दं, रावबो सिखारथ'वाखै। दायो 4:45 जाबाय टाइमा। अबस्था गैला लामाया, सेस बिदिनो हरसे हाखाबाय। जोंनाव ओरैनोथ' बारा दै जायामोन, अभार अखा हाबासो दै जायो। बेनो आरो जोंनि गामिया नैबे साहा ओरै मोनसे सोनाबा थांबा 5 माइ मोनहैयो, बेजों 5 माइ दैमा। ओरै साहा हाजोथिं सहैबाय। नैबेनो जों लागोनि लामाया सानजाहा दावखोबाय, बेयो खावब्ला सेन्टार। बारा गोजान नङा, ओइनो नुहुरखायो खाथियावनो। गय बागाना नै तामाम बिबार बारदों देग्लाय। थायहांदोंसो, थायजोबाखै। बेनो जोंहानि न'आ नुहुरनाया। ओरैबो गय बागान, गय बागानानो गोजा। जाखाब्ला लामाया, खिन्थु दा बाइक साइकेल गारि सालायबाथाय बे ग्लेब ग्लेब जाजोबगोन आरो। हरावखाय स्र' जानानै थादोंमोन। कारेन्ट खुन्था गायफैबाय, गायनायालाय प्राइभेट हिसाबै। माला जागोन मिथिया, सरखार गैया नालाय जोंनाव। आउट अफ बिटिआर, सनितपुर डिस्ट्रिक्ट, फरेस्ट भिलेज होननासो मिथियो जोंनि जायगाखौ। दै जाहांबाय दुब्लियाव, ओरैनो खोथिया फोबाय सोरबा सोरबा। बिराद गदाय जायो दैया जोंनाव। रबर बागान, 2 बिगानि खाथियाव दं। बेयाव रावबो सिखाराखै, गैया। दुब्लियाव मोसौ मासेबो गैथ'आ दायो। ओरैबायदि मोजां फुङाव सिखारनानै थाबायबा। फाइनालि मोनफैबाय आङो नै। आंनि दखाना खोलाहासो। 2004 गायसननायमोन बे सेन्टारा। फुरा हाग्रानि बे समाव सैमाया सिखाव फैदोंमोनलै, सैमाया। फार्निचार, बियो बाइक मेकानिक। गैया, रावबो सिखाराखै। टु 2004 गायसननाय बे सेन्टारा। गोदान लुगासिनो दं नै आरोबाव ओरैजाय।
मा नागिरदों हा आच्छा ड्राइभार गारि लाइनाव दोनफैदों इयो सुन्दर लुबाय गंसे गैया एम्फौबो गैया दायो दा 7टानिफ्राय नायदो आरो स्टुडेन्टफोर स्कुलाव फैनायजों गारि गाखोनो फैनायजों नायदो आरो ओरैबायदि मानसि जायो दसे गारिफोरखौनो थालाबायोनो फेन' फैसा दिहुननो हायो बेहायबो गैया दायो फुरा सिरि जाना दङ बै RCC उनथिं लुगासिनो दं बे लाइन गारिया ओमफ्राय नै कारेन्ट खुन्थाया लाबोनो दोनफैबाय फाइनालि आंनि दखाना मोनफैबाय बेनो आरो बिराद मोजां बुकुल दंफां दं आंनाव दखान मोखाङाव थाइजौ फांसे फाइनालि मोनफैबाय दखानाव मा दखान बियो नायनानै लादो नै नार्जारि स्ट'र नार्जारि स्ट'र मोनसे चार्ज होनोसै नै पावार बेंकबो चार्ज होना गालांखायो आं हराव दायो टेनसन गैला आरो बेफोरावबो दंखायो